खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बीजेपीनि आफादगिरि एमपी दिलीप सयकियाया सिक्स शेड्यूलनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ लानानै ट्राइबेल एट्रसिटिज एक्टनि गेजेरजों केस होनो थाखाय अजद दैखांदों पंकज इस्लारिया। समाजारि बिजोंनि गेजेरजों दिलीप सयकियाखौ बावैसो सान सिगां सिक्स शेड्यूलनि बेरेखा बाथ्रा बुंनायखौ जों बयबो नुनो मोन्दों। बे बुंनायखौ लानानै बिथांमोना मोनसे खौरां मेल खुंनायनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों। दिलीप सयकियाया ट्राइबेलफोरनि सायाव आरो सिक्स शेड्यूलनि सायाव जा बाथ्राखौ बुंदों बिथाङा बे बुंनायखौ खम समनि गेजेरावनो थाबैनो निमाहा बिनांगौ। मानोना बिथाङा सासे नन ट्राइबेल सुबुं आरो बिथाङा जोंनि ट्राइबेल एरियायाव फैनानै ट्राइबेल सुबुंफोरखौ गाग्लोबनायनि सायाव बाथ्रा बुंनानै बिथाङा ट्राइबेल सुबुंफोरखौ सिगिदों। बीजेपी दोलोआ बीटीसी जानाय लोगो लोगो एसे जौगानाय नुनायखाय बिथांमोना जोंखौ मेगन सागासिनो दङ। बर' हारि एबा ट्राइबेलफोरखौ माबोरै नाख्रेबना दोननो हागोन आरो सिक्स शेड्यूलखौ फोजोबनो हागोन बेखौ नाजागासिनो दङ। बेखायनो जोंनि लिडारफ्राबो बिसोरनि खैसाराव आन्दायनानै दङ। बेखायनो जोंनि लिडारफ्राबो सांग्रां जानाया मोजां आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे बिथांमोना ज' जानानै बिसायख'थि गेलेयो बेनि थाखाय खावलायदों आरो बीजेपीआ जाबादि सिक्स शेड्यूलखौ फोजोबनो थाखाय नाजागासिनो दङ बिथांमोननि नाजानायखौ फोजोबफिननो थाखाय लिडारफ्रा ज' जानो नांगौ आरो जोंनि सिक्स शेड्यूलखौ लाखिफिननो नांगौ होननानै बुंथियो पंकज इस्लारिया। ठिकादारनिफ्राय रां दाबि खालामनानै पुलिसनि जेयाव नांदों सान्थु ब्रह्म मुंनि सासे सुबुङा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला खाजानाय सान्थु ब्रह्मआ सासे ठिकादारनिफ्राय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन। बे रां दाबि खालामनायखौ लांनो फैनायावनो पुलिसजों खाजादों सान्थु ब्रह्म मुंनि सासे डकाइता। मिथिनो हानाय बादिब्ला बिखौ नलबारिनि साप्लेकुसिनि होननानै सिनायथिनो हादों। गुवाहाटी नुनमाथि पुलिस आरो बरमा पुलिसनि जथायै संथारनायनि गेजेरजों सान्थु ब्रह्मखौ बाक्सा बरमानि आश्रम सुबायाव खानो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे खाजानायनि सिगांबो सान्थु ब्रह्मआ गुबुन गुबुन केसनि गसराव जेल जाखांबायमोन। ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गुवाहाटी सोहोरनि कटाबारि मुंनि जायगायाव सासे ड्राग्स फालांगिजों लोगोसे बिनिफ्राय मोनब्रै ड्राग्सनि पेकेट, नोगोद 2 लाख रां आरो गंसे स्विफ्ट गारिखौबो हमनो हायो। खाजानाय ड्राग्स फालांगिरिखौ साजु रहमान आरो बिखौ सिलचरनि होननानै मिथिहोदों पुलिसआ। भारत-भुटान सिमा साखाथिनि 1 नं बिष्णुपुराव मोनसे जाथाय जादों जेराव मानास हायुङारि पार्कनि साखाथियाव थानाय मैदेर नायदिंग्रा बादायाव सासे अगुनि बिश्वास मुंनि 16 बोसोर बैसोनि 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे उन्दै लाइमोना गावनि जिउखौ हरखाब फोथैना लानाया बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला बेनि सिगाङावबो अगुनि बिश्वासनि बिफा सुनिल बिश्वासआबो रुंसारि जादोंमोन। जाथाय जानाय खौरां मोननाय उनाव फानबारि थानानि पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सहैनानै गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। नाथाय बे सिख्लानि थैनायनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। इउपिपिएल दोलोनि मावथिया बीजेपी दोलोनि मावथिखौ बुदों होननानै खौरां बिजोङाव फोसावनाया नंखाय। 26 नं दारांगाजुलि बियाबनि 4 नं दक्षिण कुमारिकाटा पिसिडिसिनि सिङाव थानाय मादारबारि गामियाव थांनाय 5 आगस्ट खालि इउपिपिएल दोलोनि गायसनथाय साननि हराव अरुणोदय आसनिनि आर'जलाइ राननायाव रां लानो मोनैनि इउपिपिएल दोलोनि मावथिया बीजेपी दोलोनि मावथिखौ बुदों होननानै खौरां बिजोङाव फोसावनाया थार नङा। बेवहाय अरुणोदय आसनिनि आर'जलाइ राननायाव इउपिपिएल दोलोनि मावथिया मुलाम्फागिरिनिफ्राय 500 रां लानाया गोजाननि बाथ्रा सासेबो मुलाम्फागिरिफोरनिफ्राय थाइसेबो रां लानाय जायाखै। बीजेपी दोलोनि मावथिफ्रा बेखौ नंखायसो साजायदों। बेवहाय मानिबाफोर बाथ्रानि दान्थे बिदान्थे जादों जानो हागौ नाथाय जेबो बुलाय सोलायबो दाङाबाजिबो जायाखै। बे दावरावआ बीजेपी दोलोनि मावथि लंके राजबंसीनि थाखायसो जादों। साधारन अरुणोदय आसनिनि आर'जलाइनि थाखाय बेले बेजे जाया। तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि मावफुं सोद्रोमा प्रबिन बर' बिथांमोना मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। श्रीभूमि पुलिसआ आयेन बेरेखायै सिमा बारनानै हाबफैनो नाजानाय सा 10 बांलादेशिफोरखौ हमनानै सिमा बारहोफिननानै गावसोरनि जायगायाव हगारहरफिनो। बे हमजानाय बांलादेशिफोरनि गेजेराव 4 आइजोफोर आरो 2 हौवा सुबुंफोरमोन आरो बेनि गेजेरावनो सासे उन्दै खुदियाबो दङमोन। गुवाहाटी पुलिसआ गुवाहाटीनि जु रड ओनसोलाव मोनसे बारनि बायजोआव 2 रैखाथि होग्रानि सायाव गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंखौ पुलिसआ हमदों। हमजानाय 2 सुबुंफोरखौ बाटासिलामबारिनि प्रतुल रामसियारि आरो गुबुन सासेखौ दुलियाजाननि लहित काकति होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि बे बुलायनाय जाथाया थांनाय 3 आगस्तनि हरनि टाइम्स स्कुवार कमप्लेक्सनि साखाथियाव जादोंमोन। जेराव हौवा आरो हिन्जाव सानैबो जौ फेनाय सेंग्राफोरनि मोनसे हानजाया फिसा बाथ्राखौ लानानै गार्डफोरखौ गाग्लोबदोंमोन जेराव बे जाथाया उनाव हिंसायारि महर लादोंमोन।
फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सोमोन्दै प्रमद बर'नि बिबुंथि। बिटिसिनि बिसायख'थिनि सोमोन्दै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ फोरमायथिदों दि उदांस्रिनि उनाव बियो गिबि खेब बे ओनसोला बेबादि गोजोनखौ मोन्दांथिदों। सिगाङाव गले गले हिंसा, थैनि बाना आरो गोजोन गैयै थासारिफोर जाबोबाय थायोमोन, नाथाय इउपिपिएल सोरखारनि सिङाव सोलायनाय फैदों। मानसिफ्रा फारागथिखौ नोजोर होदों आरो मोनदांदों। जोंहा फोथायनाय दं दि इउपिपिएलआ रायजो राजाफोरनि गोख्रों मदद मोनगोन। दायो गोजोन गायसननायजों आबुङै जौगानायाव गोसो होगोन। जों इयुननि थाखाय मोनसे मास्टार प्लेन थियारि खालामनायनि लामायाव दङ आरो गासैबो हारिनि सिनायथि, राव आरो हारिमुखौ रैखाथि होनायाव अरायबो थागोन। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक आयेन बायदियै हा रैखाथि बायदि आयदाफोरखौ राजखान्थि खालामनो नाङा। बे आयेनफोरा उदांस्रिनि उननिफ्रायनो थागिबिसाफोरनि हा आरो सिनायथिखौ रैखाथि होनो थाखाय सोलिगासिनो दङ आरो जों बेफोरखौ मान होनो नांगौ होननानै गावनि बिबुंथिजों बुंथियो बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा। बरपेटानि मोनसे पुलिसनि हानजाया सिग्रोमनानै 3 सिखावफोरखौ हमनो हादों। बिसोरनिफ्राय गोबां खावनाय मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों। लोगोसे खाजानाय सिखावफोरखौ बिश्वजित राय, नुरुल इस्लाम, आमजाद आली होननानै पुलिसआ मिथिहोदों। रायजोआव दासान्दि पुलिसनि हानजाया गोबां सिखावफोरखौ हमनानै साजा होसेयावबो, नाथाय सिखावनि अनजिमाया सानफा एफा बांनायनिफ्राय बांलांगासिनो थानायखौसो जों नुनो मोनबाय थादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।